गुड मर्निं लोगोफोर दिनैनि ब्लगा जाबाय दिनै बिश्वकर्मा फुजा बिनिखायनो जोंहा न'आव बिश्वकर्मा फुजा होयो आरोना बयहाबो होयो जायहा माने लहा लहिनि खामानि मावो बिदिनो सोरबा गारि गुरानि बेफोरबायदि जायहा न'खराव गारि दङ बिथांमोना माने बिश्वकर्मा फुजा होयो आरोना दिनै लहा लहिनि माने बिश्वकर्मा बाबानि फुजा आरो दिनै बेखायनो जोंहा न'आवनो होयो फुजाखौ ओमफ्राय न'आवनो मन्दिर दंखायो नालाय दिनै गारि सारि सुजोबबाय ओमफ्राय सुनानै दिनै बिबार माला गानहोबाय आरोना हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो नायनो हागोन नोंथांमोना नै गारिखौ सुखांबाय फंबाय जालाख'आ नै सुखांनानै ओमफ्राय माबाबाय आरोना बियो बिबार माला गानहोबाय ओमफ्राय नैथिहाय गंसे दंबावो बे जाहैबाय आबाद मावग्रा हेन्ड ट्रेक्टर होनना बुङो पावार टिलार बेखौबो सुखांबाय बेयाव बिबार माला गानहोथ'वाखै दायो गानहोगोन बेयाव दसे थानानै दा नैबेनो लोगोफोर जोंहानि मन्दिरा ओमफ्राय बेवहायनो होगोन आरोना बिश्वकर्मा फुजाखौ बिमाया गानहोबाय नै बिबार मालाखौ आरोबाव गानहोफिनबावदों मा होनांगौ इहायलाय फोथाबो थुफैयासै नै फोथा सन्दन थुफैनांगौ सन्दन थुफै बे फोथा थुगोन आरो दायो गारियाव बिश्वकर्मानि नालाय लहा लहिनि फुजा दिनै नैबेहाय बिबार होखांबाय आइमोना नैबे बेल बिलाइ होबाय आलारि बाथि सावबाय ओमफ्राय दायो मन्दिर सिङाव होबावगोन आरोना नैबेनो जोंना मन्दिरा बेनो आरोना जोंहानि मन्दिरा बे सिङाव होबावगोन दायो बाबा बिश्वकर्मानि नामै फुजा होसिगोन नैबे जोंनि आफा गुरुदेब सनेस्वर ब्रह्म साखार गुरु ओमफ्राय नैबे जाहैबाय शिबनि लिंग दङ बेहाय गाइखेर होयो गाइखेर लुनानै होबाय थानांगौ फुजा होनांगौ ओमफ्राय दिनै बिश्वकर्मानि नामै प्रसाद होदों आरो नैबे प्रसादाव आपेल दङ आंगुर दङ किसमिस बादाम थालिर गाइखेर काजु बादाम दङ नै नायनो हागोन नोंथांमोना दिनै बिश्वकर्मानि नामै फुजा होदों आरोना जोंहा माने लोखि फुजा दुर्गा फुजा गासिबो फुजाखौनो होयो नैबेहाय आइ बिमा लोखि नैबेयो ओमफ्राय बेनो आरोना दायो आं फुजाखौ होनानै लाग्रोनोसै लोगोफोर नैबे आलारि बाथि सावबाय आइया दहाय होलांग्रोखांबाय ओमफ्राय आङो मोजाङै होनोसै ओमफ्राय गाइखेरबो होनांगौ नैबे जाहैबाय त्रिशल नायनो हागोन त्रिशला नैबे आफा गुरु आरोना जोंनि गुरु बियो सनेस्वर ब्रह्म साखार गुरु ब्रह्मचारि जोंनि धोरोमनि लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोङो जोंनि धोरोमा मा धोरोम होननानै जोंनि धोरोमानो जाहैबाय आर्य ऋषि सनातन धोरोम आरोना नैबे जोंनि आफा गुरु श्री श्री सनेस्वर ब्रह्म साखार गुरु आरोना आफाया नायनो हागोन नोंथांमोना दायो लोगोफोर आङो फुजाखौ होखांबाय आरोना नैबेहाय बिबार बायदिसिना होनांगौ ओमफ्राय आङो प्रसाद
होखांबाय दिनै बिश्वकर्मानि नामै प्रसादबो होदों बेनिफ्राय नै हाम्फेया दायो हाबगोन आरो हाम्फेया फुजायाव हाबथ'वाखै आइयाबो दहाय बिबारल' होनानै दोनखांबाय बियो प्रसाद बायदिसिनाखौ बानायबाय आइया ओमफ्राय आं होबाय दायो हाम्फेया होसिगोन हाम्फेया मानसिया एसे लोमजादों नालाय हाम्फेया फुजा होगासिनो नै हाम्फेया होबाय आरो आं दहाय होखांबायमोन बिराद उखुन्दै दुनानि उखुन्दैया मानो गाइखेर होआखै नोंलाय प्रसाद होदों बेहाय स्रा होखांबाय नै आमाइमोना जैग' होखांबायनो ओमफ्राय दायो मा बानायदों नोंलाय खिसिरि ए बे लाहार फाहार खालामगासिनो दं आलु ओमफ्राय सामब्राम गुफुर कफि बेलाहि कफियाबो दाखालिनो लाबोखादोंमोन नामा मोनजोब्बाय माथो आमाया मेकानिक नालाय ओंखायनो बिश्वकर्मा फुजा होथारनांगौ आरोना होयो गारि बानायलायाव एक्सपार्टथार आरोना आमाया सोरबाफोर गारि गाज्रि जादोंब्ला माजबाद एरियायाव साखा खब्रै गारिया गाज्रि जादोंब्ला आमानियाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बानायनो गोसोब्ला दा मोजां बानायो आरो ओमफ्राय नैथिहाय जोंहा आदाया माबा खालामगासिनो दङ नै दंफैयो बेबो प्रसाद बानायगासिनो दं प्रसाद बुदालाय बुद होआ आंगुर थालिर इसे सुगासिनो आनैमोना र' देखायना नोंथांमोननो इयावलाय मा सुदों खिस्रियाव होनो ए नोंहालाय माला मोनफैगोन नोंलाय ए खिसिरि संगोन बिस्रा दिनै खिसिरि जैग' होदों बिस्रा आमाइमोना नै जैग' होखांबाय दहायनो होखांबाय बिस्रा फुङावनो बिश्वकर्मा फुजानि नैबेनो आरोना स्टार्ट होबाय दायो गारिखौ एसे र' सालायना नायनां माबा सेर सेर गाबबाय थादों माथो